पाली नंखा तो मारे थंगला पाली नंखा तो मारे थंगलाय नक बुरुम बुरुम थांगै सला पाली नंखा तो चिनी मारे संखारलाय बुसुक तंथ बुसुक जाथ चिनी खाओ बेलाय जादू चिनी खाओ बेलाय पाली नंखा दो किसिं थांलाय नबुर बुरुम थांगै सला पाली नंखा दो सिनि किसिं संखारलाय नाय ते जारा ते बाइसना सिलका नों दल कयजन फाकेताय नों सावन सावन दल मिनिमाम 30 जन नों सावन सावन सिलकातिनि नि और इको दल बाय फासो सिलाइका दिन परे के इको लामा रको बाय संबाय मालाय सिलाइका गेदे दारा संबाय सिलाइका ते इको चिनी बरक मासे सनो साका नरक चिन बरक बाय बरक थंबि बाट वान साबाय जा थंबि नैसा हासनजा हलि कयदिन थांनाय नों हलि आं तो किनो वाइसानो थांनाय नेक्स्ट सब थांनाय के थांमानो तो फानो चिनी एग्जाम गानाब्ला थांनाय आं बाहाय मा दं नों किनेयाव हलि बिनि हलि थांनाय बखा दं मा दं